Hai लोगोफोर जोंफोर दिनै बिशालाव थांनो ओंखारदों मा लायोथाय मा लागोन नोंसोरो थांनानै लाहैबासो मा मोननाय जायो नायनोसै नो मालाय बिराद फैसा दोंना माक्सा बियो मादि जाखोलोनो मार्क्सले मार्क्स बिशाल थांनोसै जोंफोर ओइ थुदोले मोनागोन आंहा साबि आरो मालाखौ लाबायलै आंहा थौर' जों थांबाय थानोसै थौ दे बिदिब्ला लोगो मोनगोन लामा ससेयाव लामायाव मोनफैबाय नै थांबाय थादों माखौबा नायसोबाय मानसिफोरा लाजिं जिं मोनबाय आङो ओइ दिना नै सोंला आयौ वाटसबो गानबासो आं दिनै नाजा क्या पैसा पाला हय फैसा मोनगोन थांनांगौ मानो थाङा रा बै ससेयावबा मोनहैगोन ना मोनहैया मा लागोन लुगैनाङा दे नुबानो लुगैखाजोबो एखौ सोंलाय एखौ सोंनोबो नाहराबो बहक नाखि हा बहिम दे बिहाव बहिम गारि गाखोबाय आङो नलबारि टाउन Madi nolwari tahun apa sih? Mabaikan ho? Mabaikan? Naik sih. Yang mabaikan jadi. Mabaikan deh, naik sih kebaikan deh malah. Tuh, bidi belah thamai thamsi jeng fere. Oh, मोनफैबाय लै जोंहा मक्सुरखौ मोजां होलांसै है बारहो बारलांबाय थानाङा आथु लाबायानो आङो थांबाय थानोसै जोंहा हनै बिशाल नलबारि बिशाल सुनाङालैहाय सुवा मानोलै थिगाखैनो हनै नायदों सुवाहाय सेनिटाइजार खालामदोंमोन सुवा जोंनिया लाबोनो हायामोन आरो खालामनोसै आया लुगैबाय नोङो मोजां मोनदों नों गस्ला नायसिदों जोंफोरो नै मोजां नुदों थौ खोरो इखौ मोजां नुवा माथो गिदिर लोंना गैयालै है दोङो दां मोजां नुदों ना बेखौ खायाबाबो जायो एल'बो खासने खोरो नाय मालाय गस्लाखौ खिथि मोजांसो नुगोन नायलांबाय थानोसै आरो नायबावनोसै गस्ला मोजां नायसै बेखौसो बायनांगौ नोङो आरो बे रेखाया दो नायबाय थानायावनो फन हरना होदो हाबा गैथाबा इयो र' इखौ नायलाय बे स्कार्टखौसो मोजां नुदों नायलाय लं स्कार्ट जीन्स पेन्ट खोरोमौखो फिसालै जोंनो जाया गिदिर नायब्रा गिदिर
निर्मली बिलाय जाया मानि जायानो माहाय गिदिर साइज नामालाय बे जागोन जाया जादों ना जागोन ना माथो खोरो अन्थावथावनो ने बेसां 390 इयाव गाहाय स्टेपाव नामायनो गिदिर लंपेन्ट नायदों लंपेन्ट बबेथिंथ' माथिं खोरो ससमा खालामनो नायनो आंहा मोनसे मा खालामो मोजां नुयो बा निर्मालिनि साइज लिहरलै आयालाय मेगनाव हाब्बाय Wow, Don lady. Di kamu sana hilang. Di kamu sana dulu. Horle. Don matu ya. Masa ngale. Oi, tasar sini. Ikan aku masa nuna. Juta naik ni ya? Ilah, harga masa sini ya? Ilah, ini kan dalam ini. Ini masa sini ya? Hah? Jauh. Juta kurang macam. Ikhlas, ayo ular lima. Kosto saya dah. Kuriaran saya benar nih. Nih ular ngaman kintu. Nene le. Duduk sana nih ya. Kecil lah. Sini hai. Mami kena ni. Ayo beg pernah ni. I side dah macam gaya. I side dah macam ni sih. Kerana makan pos jadi nenga. Ayo masih macam macam belagan dulu. Angin marah ni liu ni leh. Gulur tu pun rumpi na bo. Gulur ngali. Nice sedeng ngalai nice sedeng nai. Ampun. Hah? Mana babi di sana? Tabai moनफैबाय जोंफोरो गोजौआव मबेया खोरो 40 only नायरनो मोजां जायो बेफोरजों लुगैसोयोसोलै जोंफोर हिनजावफोरा बेफोरबायदिखौ नै दिखारजों नायनो हाथो इथिनो जि मोजां लोगो नायलाय फिसानो थुरसिफोरा जि मोजां बे गिसिब आयु बेलाय मा गिसिब सिबलाय खनसे डिउटियाव लांनो मा जागोन माहा अयथासार डिउटि लांनोनो बेलाय मा फुंग्रा
पायखाना बुंग्रा लेट्रिन जाम आइस बनायग्राया नै खोरा मबेयाव आइस बनायग्राया मारै बनायो इयाव दोनसिगोन का ओमफ्राय दोनसिगोन फ्रिजआव दोनसिगोन गथ' जासिगोन बख'सिगोन आरो बेखौ नोंसोरलाय बाल नायलाय थेमाफोरा मोजां मोजां थेमा नोंसोरनि फट' लासदों इसोर सानैया दे आंनियाव दंना बियो बेबायदिनो नै बियो मबेयो मानो लुगैदों नोंलाय बेखौलाय लुगैबाय थानो नाङा दिनो लुगैयो बेयो नायनो ला थौदो बिदिब्ला आरो देखायबावगोन र' साहा लोंबाय था नै बेखौ लानानै साहा लोंबाय था नोंलाय माखौ नायसिदों कफि आंनियालाय 1,000 नै बेखौसो लानांगौ कनफ्लेक्स फुङाव बियो डाइजेस्टिभ सोर सोर गोथाव मोनो गोथाव बियो जानो सुगार थानाय मानसिफोरनो नैबेखौ बिस्कुट होयो आरो गोथाव जायो जानो नैबेबो मोनसे मेंबायले मोनफैबाय जोंहा नायनोसै ओमफ्राय आं गाहायाव जनसैलाय मेंबाय लावदो बुस्थुफोरखौ खिथिनो आङो आं लाबाय सेनिटाइजार गोथाव मोनामदों नै मेगि बाय वान गेट वान फ्रि नयो आरो मोनसे दंबावो सरि एसां रायलाय नै मोनसे आरो दाम लेबले जखादोलै नायलाय नै मम' लंपेन्ट मालाय साबोन लाबोदों सोर सोर जानो मोजां मोनो नैबेखौ सुनपाप्रि ने Buy one get one free beber. बेबो बुंना होग्राया मोनसे मोजां दे नोंनो बुंना होदोंनो नै ओमफ्राय बियो मा हुग्रा बासन हुग्रा ना मोदोम हुग्रा बासन हुग्रायानो नैले नै बियो लाटेटे बाबो बिराद मोजां बियो लुगैनाङा नोङो लाहैगोन आं नोंनियाव बेखौ सेफायना होनांगोन रे पापा बेबो बाय वान गेट वान फ्रि मोनसे दंबावो नो इमलिनि नामा इमलि ट्रि ना माथो जानो लुगैलाय बांखा आयु भिडिअ बांखा दायो मोनाव थागोन बेदरदों बा बेदरदोंनो बेखौ 10टासो सिखारदो 12टासो सिखारदो नै बेखौ लोंदो ओमफ्राय खाम जादोंला सानसे ओमफ्राय मोनाव जादो ओमफ्राय नै 12टाना होनना होग्रा खाथ्रासो लाक्स 18 लायो नै 18 लायो नैबे मनाया सासेया जि दाम नायदों नै लिस्ट नायदों बेसेबां जाखो खिथिदो दे लिस्टआ 722 बारा
22 200 là mấy hoàng lịch hả? mình sao vậy đó Kita sang sedang. ok lugile này mình không khơi này mình miếng này bị cân luôn này Nghe vào tận này được không ạ? Sang biết sang mình nhớ. cái sang như này này 75 mình đi được. mua này 75 masih masang bila ni dia lai mai dia ha 109 mình đi được. yo lai sing mau tung bono mar Mình đi được rồi. ni giding le bisa Mình mesti biết sang mình nhớ. Đây giờ bảo mình 65 năm năm. ni ki sabai than này Là yang này nữa, má nữa này nữa được gì? 65. Mình được. Đi lại cái thôi lấy kiểu ý cho thế này. này đừng cái này vậy ini bil cái này vậy Cái sang fit mà fit cái này. Yêu cái phải đi. Sao ạ? 53 bisa ibu này le ibu ni bai disakan na ibu ni bai disakan tu le Em có sang dây itu lấy. heb ne almond Sao có sang một người thường không biết. मोजां जाया हाबा खालिया मोजां जादों नै मोजां जादों जायाखै बुंहरलाय हरलाय Cái này nó thua. हाय बेखौ नोंनिजों एखे नङा होनबा बियो Ang ya beda se, ang ya bikin senam beda nih, ang ya bikin mana se. आइ आंहा मोनबायलै होमबा अ बे मा सानस्क्रिन नामा Mabayam, biasa besang mana? 41. अ 35. Hah? नै बेयो बेलेग 25, 35. नै बेयो बेलेग नाम लायो इफोर साबाना 41. Dumbalai, 41 deh pada jangan mah 35. माहाय एखेसो नै नोंनियासो माहाय फिसासिनबाव Aneh kedut leh. Mereka kira 200. Kira 200. Mereka beli lompet 99. 99 year. Saya 30. 99. Ini discount. बा मासि गाजा खिथिजोंलाय नोंहा मोनथामखौबो लाजोब Mana mulai? इखौ खोनाहरलाय नायनो Yang masa iya, selain sih dia yang hilang. नाङा माहा सोलायनो Biasa cukup. आइ सोर थुफ्लंखो Pero sen papria lah, guys 75 nama lu. हरलाय Sedang masa iya. मा नामसो जायो मा जायो गुफुर जायो Dia 75 dah Ha, menurutnya. गुफुर जायो आइ आंहा गुफुर जागोनलै होमबा आइ होमबा जाथोंलै आंहा थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेबाङावनो फोजोबनोसै आङो ओमफ्राय लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम कमेन्ट हो मोजां मोनोबा मोजां मोनाबा आंखौ मोजां मोनो ने आरे माने मोजां मोना थानो थौदो बिदिब्ला बाय बाय